थाव सोग्रायाबो गोदान बे कापुफोरा एटन बे थाव सोग्रा मेचिन गोदान खारबाय नै कापुफोरा दा जोङो उदालगुरियाव थांनो नागिरदों आरो उदालगुरियाव दा सोरबाफोरा बाइबेल किताब नांगौ जादोंब्ला नैबेनि दुकानाव बायफैनो हागोन बेनि मुङा जाबाय उज्जवल बसुमतारी उदालगुरि दुकाना सानडे स्कुलनि किताब हारि नांगौ जादोंब्ला अनेक किताब मोनगोन आरो नै बाइबेलबो मोनबावगोन नै बाइबेल बुस्थु जिसुनि रादाबनि बिजाब मोनगोन आरो नै बाइबेलाव लाग्रा बे बुस्थुआ बाइबेलाव लाग्रा नै बेयावबो दंबावोसो सोरबा गथ'फोरा इंलिश बाइबेल नांगौ जादोंब्ला बेनि दखानावबो बायफैनो हागोन बेनि मुङा जाबाय उज्जवल बसुमतारी टाउन आरो उदालगुरि टाउन बेनि दखाना जाबाय BBC बर' बाइबेल आरो असमिया बाइबेल आरो नेपालि बाइबेल इंलिश बाइबेल हिन्दी बाइबेल गासैखौबो मोनो आरो राभानि बाइबेलबो मोनबावसो गासैबो लोब बेनि दखानाव बाइबेल किताब नांगौ जादोंब्ला बायफैनो हागोन आरो नाय गासैबो बैलाय मालिका बैलाय नों मा फाननो हायो गासैखौबो हायो आं गासैखौबो आरो गथ'फोरनि बहि किताबबो मोनो लिरनायनि स्कुलनि बहि किताबबो मोनो आरो स्कुलनि किताबफोरखौथ' मोना स्कुलनि किताब मोनो मोनो स्कुलनि किताब मोना बेयाव माबासो लिरनाय मोनो आरो बहि आरो बिजाब बेखौसो मोनगोन जिखुनु किताबमोन आरो माबा बहि लिरनाय मोनगोन आरो पेनबो मोनबावगोनसो नै आरो मालायाबो मोजांबो गैला माथो माने मालफोरखौ बारा मोजां लाबोनो हायाखै गोजानाव बारा थांनो हायाना लकडाउननि थाखाय थांनो हायाखै गोजानाव माने मालखौ बारा लाबोजोबनो हायाखै आं दायो मोनसे बिजाब फरायनायखौ बुंसै आरो नायदो आं दा फरायनायखौ खिथागोन बेखौ माबा बुङो आबार लानाय आरो दैदेननायाव आइजोफोर नै बे जाबाय आजिजुल हक आरो बियो जाबाय उसिफावनाय जिउ सोरबाफोरा नांगौ जादोंब्ला
बेफोरखौ न'आव फरायनोबो हागोन आरो नांगौ जादोंब्ला बिनि दुखानाव लांफैनो हागोन सोरबा सोरबा नांगौ जादोंब्ला फरायनो गोसो जादोंब्ला नै बेखौ बायफैनो हागोन आरो दंबावो नै आरो बेयो जाबाय मा बुङो बेयो बाइबेलनि आयदाफोराव गोरोबथि नोंथांमोना बेखौबो नांगौ जादोंब्ला मोजां मोनदोंब्ला बायफैनो हागोन आरो दामा बेसेबांलाय बेयाव दाम दिनै 50 दामा 50 थाखानो बेयो 50 थाखा आं जिखुनु ब्लग बानायनो फैदों आरो उदालगुरि टाउनफोराव मानसिखौ सिनायाबाबो बिनि मा जाबाय उज्जवल बसुमतारी आं मोजां सिनाय मोनाखै आरो आं बिनि दखानाव ब्लग बानायनो हायदों आं जाबाय गोजाननि बे जाबाय उदालगुरि जों गोजानसो दे आं गोजाननिफ्रायसो फैदों आरो आरो मोनसे दंबावो सोरबा गथ'फोरा इंलिश बाइबेल नांगौ जादोंब्ला नै हलि बाइबेल माने गोथार बाइबेल हलि बाइबेल माने बर'आव गोथार बाइबेल होनना बुङो नोंथांमोना गथ'फोरा बाइबेल नांगौ जादोंब्ला बेयाव बायफैनो हागोन आरो बे दामा बेसेबां लायो बेबो ओइखौ खिथिब्रा गोजौनिखौ खिथिबाय बेसेबां बियो 70 60 6000 600 600 आरो बियो दामा आरो दंबावो नै सोरबा सोरबा इंलिश बाइबेल अनेक गासिबो दं नै गासिबो दंबावो नै बेबो दंबावो आरो अखमियाबो दंबावो आरो अखमिया बाइबेल माने आं अखमियाखौ बारा मोजां हामफारालै माने बेखौ मा बुङो अखमियायाव हामारालै बेखौबा गोराद्राय मा बुङो माने बेखौ आं हमनो हाला रेसम हाया बेखौ गैया अखमियानो गैसाया हायालै आं बे अखमिया बिजाबखौनो हाया आरो आङो बर' आरो इंलिश आखरखौ लिरनायखौ हायो बेलाय दायो बेयाव इंलिश आखर लिरनाय दङ आरो पास्टर मानुएल बेखौ बुङो पास्टर मानुएल सोरबाफोरा गिर्जानि बुस्थु किताब नांगौ जादोंब्ला सोरबा गामि नखर गिर्जानि बुस्थु किताब नांगौ जादोंब्ला नै बे उदालगुरियाव लांफैनो हागोन आरो बे उदालगुरिनि दुकाना जाबाय मा बुङो बिबिसि दुकान बेयाव मोनो आरो माने बिबिसि दुकान माने बै खोलाहा माबा टिभि दुकान फानग्रा खाथियावनो दङ बे दुकाना रेलवे खाथियाव रेल लाइन खाथियाव रेल लाइन खाथियावबालाय दसे जाहैगोन नोंहालै खाथियाव ना जागोन दे जागोन रेलवेनि खाथियावबाबो जागोन मानसिखौ सिनायनो हागोन आरो फरेस्ट अफिस फरेस्ट अफिस फरेस्ट अफिस खाथियाव माने सोरबाफोरा नांगौ जादोंब्ला माने मानसिफोरनाव सोंनोबो हागोन ओइ किताब फानग्रा बिबिसि दुकाना मबे होननानै बुंबानो जाबाय माथो मिथिगोन आरो नोंथांमोना बे दुकानाव लोब मालखौ बायफैदो आरो दे दा आङो गासिखौबो बुंखाजोब्बाय दे रायजोफोर बाय